फानबारि गामिनि मोनसे नखराव इउट्यूबर नेरसोन औवारिया रांनि अनसुंथाइ हैदों। कक्राझार जिल्ला 2 नं गुमा बियाबनि फानबारि VCDCनि फानबारि गामिनि दानसोरां औवारिनि हिन्जावा न'आव सासे उन्दै हौवासा जोनोम होयो आरो देहानि थासारिया मोजाङाव फैजोबैनि जाहोनाव कक्राझार मेडिकेल कलेजाव लांनाय जायो आरो फिन सासेबो हौवासा जोनोम जाबावो। मख'नो गोनांदि सानै हौवासा जोनोम जानायनि जाहोनाव बिमाखौ कक्राझार मेडिकेल कलेजावनो गोबां सान ICUआव डक्टर लाखिनायनि जाहोनाव गोबां रांनि गोनांथिखौ नुनानै फानबारि गामिनि इउट्यूबर नेरसोन औवारिया 2 नं गुमा बियाबनि एन्टास आली आरो बनरगाव बियाबनि जुबिराज बसुमतारी मोननिफ्राय मोननाय रांजों लोगोसे इउट्यूबर नेरसोन औवारिया जा एसे हायो गावनिफ्रायनो रां बुथुमना लानानै जावजा जानाय गथ'नि नखराव थांनानै उन्दै हौवासा जावजाफोर आरो बिमाखौ जोथोन लानो थाखाय रां अनसुंथाइ हैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। इउट्यूबर नेरसोन औवारिनि बेबायदि अनसुंथाइ हैनायखौ नुनानै ओनसोलनि साननो गोरों सुबुंफोरा बाख्नायो। जिखुनु आंथ' दा एसे जेनेबा मामा जोंना जाया नङा दाख्लै डिलिभारि समावहाय एसे थाखा फैसानि एसे बिदिनो अलखदाव गोलैदों आरोखि, आंखाल जादोंमोन। बे समावहाय जोंना ओरै जोंनि गामिनिनो आंनिनो फंबाय जायो इउटुबार फंबाय नेरसोन औवारिया दिनै गाव हानायखिनिखौ ओरै MLA MP फोरजों ओरै गाव एसे एनै खायदा बायदा बा रायलायनानैहाय एसे एनै दिहुनदों आरोखि खरस खालामनानैहाय दा अनसुंथाइ होफैदों। आंबो मोजां मोनदों खैफोद समाव एसे एनै हेफाजाब मदद होफैनायखौहाय। दा आंहाथ' नोङो गैखाया जेबो, जेनेबा उन्दैयाबो आंना दा नोङो सानैयानो उन्दैया सानैयानो जादों। दा नोङो खस्थ'बो मोनदों आरोखि आङो ओरै हस्पिटालावबो बिदिनो 10 दिनसोआनो थानाय जादों। 10 दिनसोनि 10 दिनजोंसो मोनबोनाय जादों उन्दैखौनो। बे IC/TIC फ्रावबो सोनानै दोनबायना गथ'खौ एसे नायनानैहाय डक्टरफ्रा। नोंथाङा दिनैहाय फिसा सानै मोननानैहाय माबायदि मोनदों? बेखौथ' मोजां मोनदों आरोखि ना, गोजोननाय मोनदों। माथो खालामबावनो, जेरैखि जाया मानो खस्थ'नि गेजेरजोंबाबो जेरैखि जाया नायलांनांसिगोन उन्दैफोरखौहाय। मेन बिबानानो बिमा बिफानावसो थाहैबाय नालाय, जन्म होबाय जखन एसेबाबो खस्थ'खौ लानांसिगोन। आं बुंबावनो, एसे एनै मदद होफैदों फंबाया अननानै, जोंना इउटुबार नेरसोन औवारि। मोजाङानो मोनदां गोसोखौहाय। दा आंबो बिदि जागोन होननानै आंबो साना बा बिगुमायाबो साना। दिनै भगबाना हरदों थिगैनो। दा नैबे न'खराव जावजा गथ' हरनायलाय दा आङो जावजा फैनायाव गारजेनफ्राबो खस्थ' जायो, उन्दैफ्राबो खस्थ' मोनलाङो होननानै एसेबाबो सहायखौ हैगोन आं होननानै आं गोसोआव सानबाय थाखादोंमोन। दा आङो दिनै बै जोंनि MC MLA बे माबा जुबराज सारआ बेखौ एसे होननानै, ओमफ्राय आङो इन्टास सारखौ एसे होननानै बिसोरनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनबाय। आंबो आंनिफ्राय हानायखिनिखौ एसे अनसुंथाइ होफादेरनानै दिनै आङो नैबे न'खराव जावजा जानाय न'खराव एसे अनसुंथाइ होफैदों आरोखि। बेनो दा दिनै बेखौनो बुंनो सानो आङो गारजेनफोरखौ, जेन'बा दिनै भगबाना जावजा हरबाय, बे जावजा हरनायखौ बिमा बिफाया दुखु मोनालासे मोजाङै मोजां गथ'फोरखौ फेदेरलाङो। आरो गथ' थासान्दियाव सोरबा सोरबा लोंनाय जानाय बारा खालामो। दा दिनै मानसिफोरनिखौ नुनानै दिनै बेफोरबायदि गथ' जावजा फैनायाव बेफोरखौ नोजोर होनाया गाहाम। बाहेरायाव ओंखारनानै लोंला जाला खालामनो नाङा। दा आङो बेखौ सिगाङावनो बुंग्रोबाय आरो गारजेनखौ, गथ'नि जाय बिफा बिमा बिसोरखौ बाहेरायाव ओंखारनायखौ खम खालाम आरो मालायफोरजों थांफानो नाङा। दा दिनै भगबाना हरबाय गथ' जावजा, मोजाङै मोजां फेदेरलांनांगौ, मोजाङै मोजां फोरोंनांगौ, आङो बेखौ बुंबाय आरोखि। दा आंबो जावजा मोननाय हिसाबै आंबो खस्थ' मोनबोदों गोदो बै समाव। दा बेफोरखौ मिन्थिजोबखानानै दा दिनै आङो आंनि गामिनिनो हिसाबै आङो दा दिनै बे खोथाखौ बुंनाय जाबाय आरोखि। जाहाथे उन्दैफ्रा दुखु मोनालासे मोजाङै मोजां देरलाङो, बे आरोखि। जाहाथे गथ'फ्रा मोजाङै मोजां देरनानै मोजाङै मोजां रोंनानै
उननि समाव बिमा बिफाखौ मोजाङै नायलांफिननो हानाय बा मोजाङै आलो गोजोनै संसार जालांनो हानाय बेफोर थाहैबाय आरोखि।